अनजाग्रा प्रियफोर जोङो सानफ्रोमबो थांना थानाय समायाव गावखौ समाय होयो। जोङो गावनि खानायखौ खानो, जोङो गावनि मोखांफोरखौ दैजों सुयो, साफा खालामो, बेनि उनाव नांगौ बायदि जोङो लानायफोरखौ लानो हागौ। जोङो बेबायदिहाय साजायनानै लायो। नाथाय अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना मोनथिगौना गोबां ख्रिस्टियान व्यक्तिफोर दङ जायफोरा गावनि गोसोखौ नेगेटिभ थिंकिंफोरजों साजायनानै लायो। येस अनजाग्रा प्रियफोर दिनै बेबायदिनो बाथ्राखौ सावरायनो थांगासिनो दङ। इसोरनि बोसोना जोंखौ बे बिसयाव मा बुंदों? मुगैनाय, सोरखौबा मुगैनाय, सोरखौबा नायनो हायै, बेबायदि गोसोखौ लानानै गावखौ साजायनानै गोबां ख्रिस्टियान व्यक्तिफोरा थायो। दिनै बे बिसयावनो बाथ्राखौ सावरायगोन। येस इंलिसाव हेट्स होननानै बुङो, जोंनि बर' रावाव बुङोब्ला मुगैनाय, गुबुनखौ मुगैनाय गोसोखौ लानानै गावखौ साजायनानै थादों। दा बे बिसयाव इसोरनि बोसोना जोंखौ मा फोरोङो? बे मुगैनाया जोंनि गोसोआव थायोब्ला जोंहा मा मा खहा दङ बेफोर गासैखौ जोङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों नायगोन। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर भिडिअखौ जोबजासिम नायगोन जेन जोङो बेबायदि नंखाय नेगेटिभ गोरोन्थि साजायनायनिफ्राय गावखौ जेन हमथानो हागोन। बेनि थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायदो। लोगोसे खावलायनो हास्थायबाय सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां थुलुंगा होयो आरो लोगोसे भिडिअखौ शेयार खालामगोन। नोंथाङा माब्लाबा सोरखौबा ओरैबायदि मुगैफेरबायने एबा नायनो बाफेरबायने जायखौ गोसोखाङोब्लानो सानोब्लानो नोंथाङा ओरैबायदि रागा जोङो? नोंथाङा माब्लाबा बेबायदि गोसोआव सानफेरदोंने एबा मोनदांथि मोनफेरदोंने जेरावहाय नोंथाङा सोरखौबा ओरैबायदि मुगैदों जेराव नोंनि गोसोआबो अन्थाइ बायदि गोरा जालांदों? गुबुनखौ मुगैनाया मोनसे गोरोन्थि साननाय, जि गोरोन्थिया जोंनि गासै जिउखौ खोमसियाव लानानै थांनो हागौ आरो जोंनि जि सोमोन्दो दङ बे गासै सोमोन्दोफोरखौ सिफायनानै होनो हायो। अनजाग्राफोर बाइबेला जोंखौ मुगैनायनि बिसय मा फोरोङो? जोङो सोरबा व्यक्तिखौ मुगैना थानाया सैथोने? मा इसोरा जोंनो सोरखौबा मुगैनो थाखाय गनायथि होयो ने, पारमिसन होयो ने? अनजाग्रा प्रियफोर बेफोरबायदिनो गोसोआव गोबां रोखोमनि सोंलु जोंनियाव दङ। दिनैनि बे भिडिअआ गासै सोंलुनि फिननायखौ रोखा खालामगोन। दे अब्ला प्रियफोर मोनफा मोनफा जोङो नायलांदोनि। सेथि बाथ्रा जोङो नायनि व्हाट इज द रूट अफ हेट? मुगैनायनि गुदि रोदाया मा? घृणा का मूल क्या है? अनजाग्रा प्रियफोर सोरखौबा मुगैनाया जोंनि गोसोनि गाज्रिनिफ्राय बे बेगरा ओंखारबोयो। जेब्ला सोरबा व्यक्तिया सोरखौबा दुखुआव खोख्लैयोब्ला एबा समस्यायाव खोख्लैनानै होयोब्ला एबा फोलायोब्ला, थगायोब्ला एबा लासिंसिं फोनाङोब्ला अब्लाना जोंनि गोसो इसिङाव सोरखौबा मुगैनायनि बेगरा जागियो एबा जोनोम मोनो एबा बेरखाङो। इसोरनि फिसाफोर बाइबेला बेबायदि बुङो, 1 जन 3:15 सिरि। सोरबाया गावनि फंबायखौ मुगैयोब्ला बियो मानसि सिथारग्रा आरो मानसि सिथारग्रानियाव गोथाङा गैया होननानै नोंसोरो मिथिगौ। अनजाग्रा प्रियफोर बे बाइबेल सिरिया बे इसोरनि बोसोना जोंखौ बेखौनो फोरोङोदि जों जुदि सोरखौबा मुगैयोब्ला बे मुगैनायनि जिथु फिथाइ बियो गोबां गिथावना जानो हागौ। जेब्ला जोङो सोरखौबा मुगैयोब्ला जोङो जोंनि गोसोआव बिखौ सिथारो। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ अनज्लायनायनि शिक्षा होदों, अनज्लायनायखौ फोरोंदों आरो निमाहा होज्लायनो थाखाय फोरोंदों। इसोरनि बिसाफोर इसोरनि बोसोना जोंखौ बेखौ गोसोखांहोदों, जों जुदि सोरखौबा मुगैनानै दङब्ला मानसि सिथारनायजों समान जायो। मानोना जेब्ला जोंनि गोसोआव मुगैनाया फैयो अब्लाना जोङो अलरेडि गोसोआव सिथारो, बै व्यक्तिखौ सिथारो मुगैनायनि गेजेरजों। दा बेयावहाय जों जुदि मुगैयोब्ला जोङो मानसि सिथारग्रा आरो मानसि सिथारग्रानियाव गोथाङा थाया होननानै इसोरनि बोसोना जोंखौ मोनथिहोदों। दा बेयावहाय जोङो जुदि मुगैयोब्ला जोङो मानसि सिथारनाय जायो। दा बेनिखायनो इसोरनि फोरोंनाय जिसु ख्रिस्ट'नि फोरोंनाया मा? जिसु ख्रिस्ट'नि फोरोंनाया बेसो जे जों बयजोंबो अनज्लायनांगौ आरो निमाहा होज्लायनांगौ। जोङो नैथि बाथ्रा नायदोनि व्हाट आर द कजेस अफ हेट? जों जे मुगैयो गुबुनफोरखौ, बे मुगैनायनि जाहोनफोरा मा जानो हागौ? घृणा के कारण क्या है? जोङो बेखौ मोनफा मोनफा नायनि गोबां जाहोनफोर थानो हागौ, नाथाय गोबां जाहोननि गेजेराव आङो माखासे जाहोनफोरखौ लानानै फैदों। बे जाहोननि थाखाय जोंनियाव बे मुगैनाया सफैयो। सेथि बाथ्रा मेगन सानाय एबा नायनो बानाय, जेलासि एन्ड इनभि।
ईर्ष्या और जलन गोबां समाव सोरखौबा मुगैनायनि जाहोना बे जानो हागौ जेरावहाय गोबां मेगन सानाय मानो मेगन सानाय बे जाहैबाय बियो आंनिख्रुइ गोबां रोंगौथि गोनां बियो आंनिख्रुइ गोजौआव थांबाय बियो आंनिख्रुइ रोंगौ बियो आंनि नखरनिख्रुइ धोन दौलत खामायनो हासिनबाय बेफोरबायदि बिसयावबो मुगैनाय मेगन सानाया सफैयो मुगैनाया जागायजेनो बोसोन बिजाब 27:4 सिरि राग जोंनायाव अननाय गैया आरो रागा संहार खालामो आन्थाय नायनो बानायजों बे मोननैयाबो सुनाय जाबावा ओरैबायदि बोलोग्राबाव नायनो बानाया सोरखौबा मुगैनाया बयनिख्रुइबो देरसिनबावसो रागानिख्रुइबो गेदेरसिनबाव बेबायदि होननानै इसोरनि बोसोना बुंदों जे सोरबाया आंनिख्रुइ देरसिन थाङोब्लाबो सोरनिबा गोसोआव मुगैनाया फैनो हागौ नैथि बाथ्रा बेनो जाहैबाय दुगा आरो अहंकारनि थाखाय अहंकार आरो दुगानि थाखायनो बै व्यक्तिखौ मुगैयो मानोना बै व्यक्तिया बबेबा समाव माबा मोनसे जाहोननि थाखाय बै व्यक्तिखौ जुदि दुखु मोनहोदोंब्ला सैहोदोंमोनब्ला माबा मोनसे प्रब्लेमाव खोख्लैदोंमोनब्ला बेनि थाखायनो अहंकार आरो दुगानि थाखायनो मा खालामो बै व्यक्तिखौ मुगैयो इसोरनि फिसाफोर जिखौ जों खालामनो नाङा बेखौनो जोङो माब्लाबा खालामफ्लाङो जेरै मुगैनाय जायखौ जोङो सावरायगासिनो दङ दा बे मुगैनायनि फिथाइफोरा मा जानो हागौ जों बेखौ दान्दिसे सम नायदोनि कनसिकुवेन्सेस अफ हेट्स घृणा के परिणाम जेब्ला जोङो माबा मोनसे खामानि मावो बे खामानि मावनायनि फिथाइफोर थायो जेरै जोङो आबादारिब्ला आबाद मावनायनि फिथाइखौ जों मोनो थिग बेबायदिनो जों जुदि गुबुनखौ मुगैदोंब्ला मुगैनायनि खामानिखौ मावदोंब्ला बिनिबो फिथाइ दङ अनजाग्रा प्रियफोर बे फिथाइफोरा जागोन सेथियावनो बुंनो नागिरदों आङो आत्मिक मृत्यु स्पिरिचुवेल डेथ जिउमानि थैनाय फिथाइ जागोन जेब्ला जोङो सोरखौबा मुगैगोन अब्लाना जोंनियाव आत्मिक जिउआ थैगोन 1 जहन 2:10 सिरिया बेबायदि बुंदों नाथाय जाया गावनि बिदा फंबायफोरखौ मुगैयो बियो खोमसियावनो थायो खोमसियावनो थाबायो आरो बियो गाव बबाव थांदों बेखौनो मिथिया मानोना खोमसिया बिखौ खाना खालामबाय अनजाग्रा प्रियफोर सोरखौबा मुगैनायनि फिथाइया मा बे जाहैबाय कमप्लिटलि स्पिरिचुवेल आत्मिक जिउनि थैनाय जायो बियो जुदि निमाहा होनो रोङाखैब्ला गावनि फंबाय गावनि बिदा गावनि परियाल गावनि सिनाय मोननाय मानसिफोरखौ जुदि निमाहा होनो रोङाखैब्ला बै निमाहा होयै व्यक्तिया स्पिरिचुवेल डेथ सोरखौबा जुदि बियो मुगैनानै दङब्ला बिनि स्पिरिचुवेल आत्मिक जिउआ थैनाय इसोरनि बोसोना बेखौ रोखा खालामदों गुबुनखौ मुगैनायनि नैथि फिथाइ बेनो जाहैबाय मेन्टेल एन्ड फिजिकेल इलनेस जोंनि साननाय हनाय आरो मोदोमनि बेरामि मानसिक और शारीरिक रग गुबुनखौ मुगैनाया जोंनि मेलेमाव आरो जोंनि साननाय हनाय जोंनि मोदोमाव खहा लाबोयो बेराम लाबोयो बे गुबुनखौ मुगैनाया जोंनि साननाय हनायाव जोंनि मोदोमाव जोंनि मेलेमाव बेरामखौ लाबोनो हायो बेरामखौ सोनानै होयो मानोना मुगैनायनि थाखायनो बै मानसिनि थाखाय मोजां सिन्था खालामनो रोंनाय नंलिया मोजां सिन्था खालामनो रोङाब्ला जोंनि मेलेमफोरा सानफ्रोमबो गाज्रिखौ सानगोन जोंनि देहाफोराव बेरामफोरा फैगोन मुगैनायनि थामथि फिथाइ बेनो जाहैबाय ब्रकेन रिलेशनशिप जोंनि सोमोन्दोआव बायो रिस्टो में दरार जेब्ला जोंनि गेजेराव जेब्ला नखरनि गेजेराव बै मुगैलायनाया थागोन अब्लाना जोंनि सोमोन्दोफोरा बायगोन बेजों बे जेसेबांखिनि मोजां सोमोन्दो दंमोन राव होज्लायनाय दंमोन सहाय होज्लायनाय दंमोन जोंनि मण्डलिनि गेजेराव जोंनि समाजनि गेजेराव नखरनि गेजेराव व्यक्तिनि गेजेराव बेफोर गासैबो बायगोन आरो मुगैलायनायासो फैगोन जेब्ला मुगैनाय थागोन जोंनियाव जि मोजां सोमोन्दो दङमोन बे सोमोन्दोआ बायगोन जों आरोबाव एसे नायबावनि जों गोबां बाथ्राफोरखौ नायगासिनो दङ आरो जोङो नायबावनि इसोरनि नोजोराव बे मुगैनाया माथो जों बेखौ नायनि इसोरा मा बुङो गड्स पर्सपेक्टिव अन हेट परमेश्वर का दृष्टिकोण अनजाग्रा प्रियफोर इसोरनि नुनायाव मुगैनाया मोनसे गिथावना फाप गाज्रि बेखौ इसोरा जोंनो मोनथिहोयो लेबि बिजाब 19:17 सिरि नोंसोरो गावनि बिदा फंबायफोरनि जेंना जुगुमा लाबानो गोरोबज्लायनानै थादो बेनि थाखाय नोंहा दाय थानाय नङा अनजाग्रा प्रियफोर जों जुदि मुगैज्लायनानै थाबाय थायोब्ला साफ्रोमबो मुगैग्रा व्यक्तिफोरा दायनिगिरि इसोरनि नोजोराव दायनिगिरि जानानै थाबाय थागोन दा बेवहायनो इसोरनि बोसोना जोंखौ मा परामर्श होदों नोंसोरो गावजों गाव जुगुमज्लायालाबानो गावजों गाव गोरोबज्लायनानै थादो बेखौनो इसोरा हास्थायो अनजाग्रा प्रियफोर जि मुगैनायखौ जोङो गाज्रि होननानै मोनथिदों दा बेनिफ्राय जोङो माबायदि फैनो हागौ एबा मुगैयालाबानो जोङो बोरै थानो हागौ बेखौ जोङो नायदोनि हाउ टु ओभारकाम हेट घृणा से कैसे मुक्ति हो सेथि राहा बेनो जाहैबाय फरगिव आदार्स जिसु ख्रिस्टआ जोंखौ निमाहा होनो फोरोंदों
जोङो जि मुगैनायनिफ्राय ओंखारबोनो नागिरदों बेनिफ्राय ओंखारनो हानायनि सेथि राहायानो जाहैबाय जोङो निमाहा होनो नांगौ। मानोना मथिनि 2:14 सिरिया ओरैहाय बुंदों, यदि तुम मनुष्यों के अपराध क्षमा करोगे तो तुम्हारा स्वर्गीय पिता भी तुम्हें क्षमा करेगा। दा बेयावहाय जोङो सेथियावनो बे खामानिखौ मावनो नांगोन जे निमाहा होनाय। मुगैनायखौ फेजेननो हानायनि नैथि बाथ्रा बे जाहैबाय ओभारकाम हेट विथ लाभ। अननायनि गेजेरजों मुगैनायखौ फेजेननाय। अनजाग्रा प्रियफोर, इसोरा जोंनो अननायनि बिसय, जिसु ख्रिस्टआ अननायनि बिसय गोबां बाथ्रा फोरोंदों। लुकासनि 2:27 सिरिया बेबायदि बुंदों, बुरी बात का बदला बुरी बात से ना दो, जो बुराई करते हैं उनके लिए भलाई करो। जाया जोंनि बिरुद्धियै गाज्रि मावदों जोङो गाज्रिनि बिरुद्धि गाज्रि मावफिननो नाङा। नाथाय जाया जोंनि सोमोन्दै गाज्रि मावदों बिसोरखौ मोजांजों फेजेनदो एबा मोजां मावनानै दिन्थिदो। अननायजों जोङो जोंनि मुगैनायखौ फेजेननो हायो। मुगैनायखौ फेजेननो हानायनि थामथि बाथ्रा, प्रे फर योर एनिमिस। सुथुरनि थाखाय आर'ज खालाम। जिसु ख्रिस्टआ जोंखौ बेखौ फोरोंदोंमोन जे नोंसोरो गावनि सुथुरनि थाखायबो आर'ज खालाम होननानै। माथाइनि 5:44 सिरिया बेबायदि बुंदों, अपनी शत्रुओं से प्रेम रखो और जो तुमसे बैर रखते हैं उनके लिए प्रार्थना करो। जाया आंखौ मुगैयो, जाया नोंथांखौ नायनो बायो, जाया नोंथांनि थाखाय गाज्रि सिन्था खालामो, बिथांनि थाखाय बै व्यक्तिनि थाखाय आर'ज खालामदो। जेब्ला जों आर'ज खालामगोन अब्लाना जों गाव गावखौ बै मुगैनायनिफ्राय हमथानानै लाखिनो हागोन। दिनै नोंथांखौ मुगैग्रा, नोंथांखौ नायनो बाग्रा, आंखौ नायनो बाग्रा, आंखौ मुगैग्रा बुहुमाव गोबां मानसि थानो हागौ, मण्डलियाव व्यक्ति गोबां थानो हागौ। नाथाय जेब्ला नोंथाङा मुगैजानानैबो नोंथाङा गावनि सुथुरनि थाखाय आर'ज खालामोब्ला नोंथाङा गावनो गोजोन मोनगोन आरो नोंबो जिहेतु मुगैफिनाखै, नोङो नायनो बायाखै, बेयावहाय नोङो बे मुगैनायखौ नोङो बे आर'जनि गेजेरजों फेजेननो हाबाय। अनजाग्रा प्रियफोर, बेफोरनोमोन माखासे बाथ्राफोर मुगैनायनि। जों गोबां समाव सानो सहस लायो, सोरखौबा गोसोआव मुगैनानै थाबाय थानोबो हागौ। नाथाय बे मुगैनाया सहस बाथ्रा नङा। सोरखौबा मुगैनानै थानाया सहस साननाय नङा, सहस खामानि नङा। अनजाग्रा प्रियफोर, जों साफ्रोमबो ख्रिस्टियान सुबुंफोरा जुदि सोरखौबा मुगैनानै दङब्ला, गोसोआव लानानै दङब्ला, बियो जोंखौ सिथारनो हागौ। बियो जोंखौ सिथारो आरो गोथाङा जोंनियाव थाया होननानै इसोरनि बोसोना जोंखौ रोखा खालामदों। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, सोरबा जुदि नोंथांखौ मुगैयोब्ला नोंथाङा बेखौ मुगैफिननो नांलिया। आरो नोंथाङा जुदि सोरखौबा मुगैनानै दङमोनब्ला नोंथाङा दिनैनो निमाहा होदो। नोंथाङा जुदि निमाहा होआब्ला नोंथाङा सासे जिउमायाव गोथै जानानै दङ। मानोना इसोरनि बोसोना बुंदों गोथाङा गैया होननानै। सोरखौबा नोंनि बिदा फंबाय, बिब' बिनानाव, खुरमा बाहागो, सिनाय मोननाय सिनाय मोनै गासैखौबो जुदि मुगैनानै दङब्ला, निमाहा होआखैब्ला गोथाङा गैया। इसोरनि बोसोना बेखौ रोखा खालामदों। दा बेयावहाय जोंनि गोसोआव जि मुगैनाया दङ सोरखौबा लानानै, सहस दासान। बियो नोंथांखौ सिथारगोन, बियो आंखौ सिथारगोन, बियो जोंखौ इसोरनि आशीर्बादनिफ्राय गोजान खालामगोन। दा बेयावहाय बे मेटारनिफ्राय, बे आखलनिफ्राय गावखौ हमथानाया गोनांथिथार। अनजाग्रा प्रियफोर, आसा खालामदों नोंथांमोना बे बोसोननि गेजेरजों माबा मोनसे सोलोंदों, माबा मोनसे आइडियाखौ मोनदों, माबा मोनसे बावना थानाय बाथ्राखौ गोसोआव फैफिनदों। देवब्ला प्रियफोर, बयखौबो निमाहा होनानै सुख सान्ति थादो, इसोरनियाव आर'ज खालामदो। देवब्ला प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ बिसोर दोनथ'नोसै। थेंक इउ।